बे मोनसे जोबोद मोजां आङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आङो बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जे बिथाङा बड'लेण्ड सरकारनिफ्राय जेसेबां नांगौ बेवहाय मदद खालामनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय बेनि गेजेरजों बर'नि राव हारिमुनि सोमोन्दै माने दिनैहाय गासै सुबुंफ्रानो दिनै गासै हादोर नाङै मोनथिनायनि मोनसे खाबु मोनबाय हादोरल' नङा बायरायावबो बेखौ मिथिसार जागोन दिनै जों जाबाय गोजाम हारि जेखौ माने भारतनि जि मोनसे मा होनो सभ्यता संस्कृति सोदोमस्रि आरो हारिमुनि बाथ्राखौ लानानै रामायण महाभारतनि दहाय लायो बेखौ बुङो बेजों सोमोन्दो थानाय जोंहा बर' हारि जोंखौ जारिमिनगिरिफ्रा बुंदों जे बे असुर हारिफोरनि फोलेरफ्रा दानि कसारिफ्रानो आरो बे कसारिफ्रा जाहैबाय किरातिमोन आरो किरातिया जाहैबाय महाभारतनि बान राजा नरकासुर बिथांमोनहानोमोन आरोखि आरो दा बिथांमोननिनो जोङो बंश आरो बे हिसाबै बे भारतनि जि मोनसे गोजाम जि मोनसे सभ्यता संस्कृतिखौ फोथांनानै लाखिनाय हारि बेखौ दिनै मुलुगनि गोबां मानसियानो मोनथिया भारतनि मानसिफ्राबो मोनथिया आरो दिनै बेवहाय बे बड'लेण्ड महोत्सबनि गेजेरजों दिनै गोबाङानो बर'फोरनि बे दानाय लुनाय बर'फोरनि जानाय बर'फोरनि मोसानाय मुसुरनाय बेखौ दिनैहाय माने मिथिनो मोन्दों आरोखि बिनि गेजेरजों गतिके बे मोनसे गिदिर जोंनि हारिनि गेजेराव मोनसे मुलाम्फा लाबोबाय आरो जोंनि हारिनि जि मोनसे जौगासार गोजोन जि मोनसे जोंनि हारिमु बे हारिमुखौ जोङो दिनै बेवहाय दिन्थिफैनो हानाया जोबोद गिदिर बाथ्रा जोबोद खस्थ'नि गेजेरजों बयबो बाहागो लाफैनानै बेखौ जाफुंसार होनायनि थाखाय गासै बाहागो लाग्रा बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों बेथ' जोंनि मा होनो मोनसे थाखानाय हाबाफारि जेब्लायबो जों बेखौ फालियो आरो बे हिसाबै दिल्लीयाव दिनै बड'लेण्ड महोत्सबजों लोब्बा लाखिफानानै फालिनाया आरोबाव बांसिन ओंथि गोनां जादों आरो बिनि सोमोन्दैबो जोंनि रावनि गायसननाय जोंनि थुनलाइनि हाबा मावनाय दानि थुनलाइनि माने मा होनो अबस्था थासारि बेखौबो जों मालायफोरनो मोनथिहोनायनि मोनसे खाबु जादों दिनै बे सानाव थुनलाइनि सोमोन्दै बर' बिजोंनि सोमोन्दै दिनै सावरायनाय हाबाफारि लादों आरो बेवहाय जोंनि हादोरनि जि मोनसे सोलोंथाइ मन्थ्रि मानाव गेदेर बिथांमोनखौबो दिनै बेवहाय लेंबोनानै आलासि महरै दिनै रिसिभ खालामदों आरो बिनि गेजेरजों बिथांमोनहाबो बर'नि राव थुनलाइनि सोमोन्दै बिजोंनि सोमोन्दै सोलोंथाइनि सोमोन्दै गोबां बाथ्राखौनो मिथिलांदों आरो बे इयुनाव जोंनि थाखाय खामानियाव फैगोन थ' बुंनांगौ जेबो गैया जों जेसे हागौ जोङो खामानि मावनांगौ बर' रावा माने अलरेडि दा आसामनि अफिसियेल राव असमिया राव थाखानायखाय लोगो होननानै बुङो अदेबानि लोगो होनोबा समान समान असमिया रावा जि मर्यादा बर' रावाबो एखे मर्यादा नाथाय बेखौ जों बाहायनायनि सायावसो नङाबा बे लिरनायल' जानानै थागोन आरो ओंखायनो आसाम आयेन आफादाव आं जिहेतु बुंथिगिरिनि बिबानखौ रुजुनदों बे हिसाबै आसाम आयेन आफादाव आङो असमियाजों लोगोसे बर'खौबो समान समानै बाहायफादों आरो बियो जोंनि थाखाय गोनांथि दं नङाबा मोनसे रावा खालि अफिसियेलि नटिफिकेसनजोंल' गनायथि मोनोब्ला बे जेबो मुलाम्फा गैया जों जुदि बेखौ बाहायाब्ला आरो बाहायोब्ला जों बर'फ्रानो बाहायनांगोन दा जोबनायाव बिबाना थाबाय जोंनि मानाव गेदेर एमएलए बिथांमोननि आरो इयुन जोलैफोरनि इयुनाव माबोरैहाय बर' रावखौ अफिसियेल हिसाबै बाहायबाय थानायाव बिथांमोना गावसोर माने गोसो होलाङो बिबान लालाङो बर' रावजों बुंलाङो आरो बिनि सायाव जुदि आसाम आयेन आफादाव माबाफोर गुरुत्व गैया खालामनानै बर' डिपार्टमेन्टखौ जुदि माने लोरबां खालामनो नागिरदोंबा बेफोरखौबो जोंनि इयुननि एमएलएफ्रा बिनि स्पिकारखौ आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोरखौ बुंनानै बर' रावखौ समानै बाहायहोलांबाय थानो हानांगोन आरोखि होमब्लासो बर' रावा अफिसियेल राव हिसाबै जि गनायथि मोनदों बे मोगथाङाव जोंनो खामानियाव फैगोन आङो मोनसे डिजाइन खालामहोदों जे जोंनि आसामनि जिथु मा होनो बेखौ जारिमिन बे जारिमिननि गुदि माने बाथ्राफोरखौ बांसिन मानसिफ्रा माने गोसोआव लाखिया सावराया बे आसामनि थागिबि मानसिफ्रानो जाहैबाय कसारिफोर आरो कसारिया सोर होननानै बुङोब्ला बर' डिमासा सन'वाल दिनैहाय लालुं बा तिवा राभा गार' माने देउरि मेस बा थेङाल माने बे गासिबोआनो माने हाजं
बे कसारिफोर आरोखि गतिके मा होनो बेनि जि खुंथाय बे खुंथाया जोंहा लिरनाय गैया आरो लिरनाय गैयैनि थाखाय बेफोरनि बायखोन्दा नेरसोनफ्रा दाबो दङ बेखायनो बेखौ जाहाथे जोङो सनमान होयो आरो जों जेब्लायबो बिनि गेजेरजों मोनथिनो हायो जे बे आसामा माब्लानिफ्राय दं आरो बे आसामा सोरजों सालायबोआ सोर रायजो जाबोआ ओंखायनो बे कसारिफोरनि जि बायखोन्दा नेरसोन डिमापुरनि आरो मोनसेया जाहैबाय कामाख्या मन्दिरनि जिथु आर'नाइ आगरनि स्ट्राक्चारमोन बायनानै दङ बे स्ट्राक्चार बे मोननैखौबो आसाम आयेन आफादनि गेटआव दा गायसननायनि राहाखौ लानाय जादों आरो बे सप्तासेसोनि गेजेरावनो माने नभेम्बरनि गेजेरावनो बेखौ बेखेवनाय जासिगोन आरो अरायबो आसाम आयेन आफादनि दरखं मोखाङाव बर' रायजो जानायनि कसारिफोरनि रायजो जानायनि बे बायखोन्दा नेरसोना मानसिफोरनि नोजोराव गोलैनाय हिसाबै माने गसंनानै थाबाय थासिगोन।